Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel HSLC आवबो exam paper leak आरो लोगोसे SEBA दानगोन आसाम पुलिसनि आरो गोबां जबनि SEBA question paper दानगोन आरो बोरै leak जानो मोनखो बेनि सायाव मोननैसो आपडेट लाना फैदों आरो बे एग्जामा माब्ला जाफिनखो एबा माबादि डिक्लेरेसन होखो बेनि सायाव आपडेट लाना फैदों जाहाथे कन्फ्यूज जाया मानोना आंनि चेनेलाव गोबां स्टुडेन्टस दङ एग्जाम होनो गोनां दङ बेखायनो आं बे भिडिअ खालामबाय जाहाथे नोंथांमोननि गोसोआ गासैबो मोजाङै जायो आरो जाहाथे एग्जामखौ मोजाङै फैनो आरो बेनो जाबाय HSLC स्टुडेन्टस नोंथांमोननि थाखाय बे लेटेस्ट अपडेट एग्जामनि आरो लोगोसे आपकामिं जब्सनि एग्जाम होनो गोनां आसाम फरेस्ट आसाम पुलिस आरो लोगोसे गोबां दङ एसआइबो दङ आरो लोगोसे एडिआरनि रिजाल्टनि बागै दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांनि फै अफिशियेल वेबसाइट बेनो जाबाय सेबानियाव दायो जों फैबाय सेबानि अफिशियेल साइटआव एन्ड नोंथांमोननि एग्जामनि रिजाल्ट फैनो गोनां दङ फाइनाल लिस्ट बेनो जाबाय एडिआर ग्रेड 3 आरो ग्रेड 4 दा बे फैनायनि चान्सआ जाहैबाय ग्रेड 4 आव फैग्रोसिगोन 25 एबा 26 मार्चआवहाय सोर्सनिफ्राय मोननाय बायदिब्ला फाइनाल लिस्ट ओंखारसिगोन आरो बेनो नोंथांमोननि लास्ट लिस्ट स' बेनो जाबाय नोंथांमोननि साख्रि बे जाबाय नोंथांमोननि ग्रेड 4 हिसाबै एन्ड ग्रेड 3 आ नोंथांमोना एसे उनाव मोनगोन मानोना एग्जामा एसे उनाव जादोंमोन ग्रेड 4 आ जाग्रोनायखाय ग्रेड 4 आ मोनग्रोगोन जानो हागौ फार्स्ट उइक एप्रिलाव मोननायनि चान्सआ दङ बेनो जाबाय ग्रेड 3 हिसाबै एन्ड बेनिफ्राय गोबां एग्जामनि कुइसन पेपारखौ दानगोन बेनो जाबाय नोंथांमोननि सेबा बर्डआ स' सेबा बर्डआ एग्जाम कुइसन पेपार दानगोन जेरै आसाम फरेस्ट आसाम पुलिसाव जि जादों बेखौहाय एन्ड पेपार लिक जादों इंलिश एन्ड साइन्स बेनि सायावनो लेटेस्ट आपडेट सफैदों बेखौ आं नोंथांमोननि डिक्लेरेसनखौ लाना फैदों जाहाथे नोंथांमोना गोनो गोथो जाया जायफ्रा मेट्रिक एग्जाम होगोन एबा होगासिनो दङमोन दा खोथाया जाहैबाय सेबायावबो पेपार लिक जादों बे जाबाय सारप्राइज बादि मोनबाय आं बेनो जादों नोंथांमोननि क्लास 10 लेभेलनि HSLC एबा मेट्रिकनि स' बेयाव ओरैबायदि मोनसे डिक्लेरेसन होबाय दा टुइटार पेजआव होदों दा बेनो जाबाय माखासे केन्सेल एग्जामिनेसन अफ जेनेरेल साइन्स दिनैहाय मोनसे 13 मार्चआव गोदान इस्यु खालामनाय नटिस आरो बे एग्जामा कन्डाक्ट जाफिनसिगोन 30 मार्चआव आरो बे एग्जामखौ सोर होनांगौ आरो होनाङा गोबां खायसे गोनो गोथो जायो बेखायनो बेयाव डिटेल्सखौ लाना फैदों जाहाथे जायफ्रा स्टुडेन्टस दङ स' बे भिडिअखौ जाहाथे शेयार खालामना होयो आरो लोगोसे मोनसे जाहैबाय इंलिश एग्जामिनेसनाबो लिक जादोंमोन जेआर हायार सेकेन्डारि स्कुलावहाय काछार डिस्ट्रिक्टआव बेखौनो गोदान रिसिडिउल खालामबाय 28 मार्चआव जाफिनसिगोन जायफ्रा जेआर हायार सेकेन्डारि स्कुलावल' एग्जाम होदोंमोन 28 मार्चआव जाफिनगोन नाथाय गुबुन अल आसाम बेयाव जानाय नङा नाथाय साइन्स साबजेक्टआ जेरावबो जागोन आरो बे साइन्स साबजेक्टआ 30 मार्चआव जासिगोन बेखौ नोंथांमोना जाहाथे गोसोआव लायो आरो 30 मार्चआव एग्जामखौ हैफिनो दा बेयावनो माखासे नटिस पाब्लिश खालामदों बेखौ नोंथांमोना जुम खालामबा बेबायदि मोनगोन बेनो जाबाय इंलिश साबजेक्टआ जेआर हायार सेकेन्डारि स्कुल काछार डिस्ट्रिक्टआव पेपारा लिक जादोंमोन बाट बे मोनसे जोबोद सानथावना बाथ्रा सेबानि आन्दारावबो क्लास 10 लेभेलाव पेपार लिक जानाया एन्ड बेनिफ्राय जों बेखौनो हास्थायो जाहाथे आसाम पुलिसावबो फिन खनसेबाव लिक जायै बायदि मानोना गोबां खस्थ' खालामनानै इन्टारभिउ होगासिनो दङ आरो पेपार लिक जायोबा माखासे गोसो बायो दा नोंथांमोना गोसो गोरा खालाम जाहाथे एग्जामखौ मोजां होयो HSLC आबो लोगोसे आसाम पुलिसावबो नोंथांमोना जाहाथे एग्जामखौ मोजाङै होनो हायो स' बेखायनो मोजां फरायखादो आसाम फरेस्टनि आसाम पुलिसनि एसआइनिखौ दानगोन सेबाया आरो लोगोसे एडिआरनिखौबो दानदोंमोन दा बे इंलिश साबजेक्टआ अनलि बे जेआर हायार सेकेन्डारि स्कुलनाल' एग्जाम जाफिनगोन 28 मार्चआव जोंनि नङा बे बिटिसि नङा हमना ला एग्जाम्पल महरै आपार आसामनि जाहैबाय एन्ड बेनिफ्राय जोङो नैबे साइन्स साबजेक्टखौसो जों गासैबो होनांफिनगोन बेनो जाबाय 30 मार्चआव जायनोखि 10 लेभेलनि एग्जाम लिरदों मेट्रिक नोंथांमोना 9 AM आवहाय थांनानै एग्जामखौ होफिनजोबनांसिगोन दा बाथ्राया जाबाय सेबाया माबोरै लिक खालामखो बेयाव माखासे इस्यु थायो स' बे नोंथांमोना मिथिखायो सिङाव मा सोलियो दा बेनो आरो लोगोफोर दा नोंथांमोना गोसोआव फोथायनाय ला एग्जामखौ मोजां होफिन कुइसन पेपारा गासैबो चेन्ज जागोन आरो नोंथांमोना 100% एग्जामखौ लिरगोन एटेन्ड खालामगोन आरो मोजां पास खालामनानै पार्सेन्टखौ लायो फंबाय बिनानावमोना जायफ्रानोखि 10 पास खालाम सानदों दा बेनोमोन आरो लोगोफोर एन्ड बेनिफ्राय आसाम फरेस्टनि एग्जामा थाबैनो जासिगोन काट अफ फैसिगोन आरो नोंथांमोना एग्जामखौ होनो मोनसिगोन